खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि खमिन सरगियारि गामि कतरा जिल्ला उदालगुरि PS खैराबारि दायो आं दाखलि जितु जोंनि बिटिआर सुक्तिनि सोमोन्दै आं मोनसे कमेन्ट हरबाय बे कमेन्टनि खोथाखौ लानानै दिनै खैराबारि दुलाराय फरायसा आफादनिफ्राय बिथां लासित बर'ना मा लिरो बिथाङा मोनसे टीम लाना फैदों। टीम लाना फैनानै आंखौ रायजोनि खामानियाव जों थांगासिनो दंमोन। बे रायजोनि खामानियाव थांनायनि बेलायाव आंखौ लामा ससेयाव आंखौ होबथानानै बिथांमोना आंखौ बे सोमोन्दै बिटिआरनि बे सुक्तिनि सोमोन्दै आंखौ सोंदोंमोन। सोंनायाव आं माखासे आंनि जिखिना बुंनो गोनांमोन बुंनायनि उनाव आंखौ बिथांमोना माने धुमकि होलांदों जाहाथे नोङो थाबैनो फैनानै जोंनि आबसु अफिसाव सारेन्डार खालामफैयो। गतिके बिथांमोना जितु धुमकि होबाय बे धुमकिखौ आं गनायाखै, आं गाज्रि मोनदों। आरो जुदि आंनि दिनैनि उनाव मायाबाफोर जानो गोनां जायोबा बिथां डाइरेक्ट बोरिफारा गामिनि दैमु UPPL नि बिथाङा सासे इउथनि मेम्बार बिथां आरो बे जोंनि खैराबारि दख'रा फरायसा आफादनि बे नेहाथारि बिथां लासित बिथांमोना किन्तु दायनिगिरि जागोन आंनि जुदि मायाबा जानो गोनां जायोबा। खुलुमबाय।